खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं गिर्जायाव AK-47 लानानै सासे पास्टरा हमजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय समबारखालि नाइजेरियानि सासे पास्टरखौ पुलिसआ हमदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनाय बादिब्ला बे पास्टरनि मुङा आसि आइगबे। बे पास्टरा थांनाय रबिबारखालि मोनसे गिर्जायाव AK-47 हाथियार लाना धोरोमनि बाथ्रा बुंदोंमोन। बे दायनि थाखाय थांनाय समबारखालि बे पास्टरखौ पुलिसआ हमदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं BTRनि थाखाय गोजोनथाव खौरां। मिथिनो मोननाय बादिब्ला आथिखालाव क'क्राझाराव लुजानाय मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि सोलोंथाइखौ 2023-24 मायथाइनिफ्राय जागायनो थाखाय नेशनेल मेडिकेल कमिसननि मेडिकेल एसेसमेन्ट एन्ड रेटिं बर्डआ गनायथि होनायजों लोगोसे 100 जन MBBS सिटनि थाखाय गनायथि होबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बे गिदिर हाबाया जाफुंसार जानायनि थाखाय BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ साबायखर होदों आरो बाख्नायनानै फोरमायदों दि बे गासैबो जाफुंसारनाया मानाव गेदेर आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि मेंनो रोङैजासे नाजानायाव जाफुंदों होनना समाजारि बिजोङाव फोरमायदों। थामथि रादाबाव दं दुखुनि खौरां। 150थानिख्रुइबो बांसिन हिन्दी सावथुनाव फाव खालामनाय बलिउडनि मुंदांखा एक्टरा बे बुहुमाव गैलिया। मिथिनो मोननाय बादिब्ला मुंदांखा बलिउडनि एक्टर मानाव गेदेर जावेद खान आमर'हीआ मैया बे बुहुमखौ नागारलांबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथां जावेद खान आमर'हीआ माखासे सान हां लानायनि जेंनायाव भुगिनानै दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांनि मख'जाथाव माखासे फाव दिन्थिनाय सावथुनफोरा जादों लगान, चक दे इन्डिया आरो गोबां। मख'नो गोनांदि बिथाङा लगान सावथुनाव फाव दिन्थिनायनि थाखाय एकाडेमि बान्थाबो मोननो हादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। रुंसारि जानाय समाव बिथांनि बैसोआ 50 बोसोर बैसोल' जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव बलिउड इन्डास्ट्रियाव सुफुंख'हायै खहा जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं मैया चिरां जिल्ला काजलगाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव मैया 2023 आरो 24 मायथाइनि गोदानै सायख'जानाय बिबानगिरि बिथांमोनहा मैया समायखिरा लाबाय। बे खेबावबो फिन दिपेन बर' बिथांखौनो सायख'बावनानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै समायखिरा लानायजों लोगोसे बिबान गथायबावबाय। बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों BTR ओनसोलाव सोलाय दिन्थिनानै रां लुथिनानै लांनाय जाथायखौ सोंखारियो। लोगोसे आसाम पुलिस बिफानखौ थाबैनो संदाननानै दायनिगिरिखौ हमनो खावलायदों बिथाङा। लोगोसे BTR एकर्डनि 3.1 दफा बायदि गामि सुस्रांनाय आरो दानख'नाय खामानिखौ थाबैनो मावफुंनो थाखाय आथिखालनि सोलिफु सरकारखौ बुंहरदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि जय।